बांसिन जानांगौब्रा दिनैलाय दिनैलाय बिस्थिबारावलाय माथो मोनजानांगौ फाजाखौनो मोनजाखायाबा दालियाबो गैबावलासो दालि दं गैला गैला दाख्लि जाजोब्बाय आलासि फैनायाव बैयाव सन्जयनि दखानावसो लायब्रबनांसिगोन आहाबो थाब थांनांगौलै स्कुलनि फैसा बख'हैनांगौ लायदो बे दालि जाम्बाखौनो जायाबा माथो प्रेसिडेन्टखौनो लायहोबानो जायोना नोंसोर थांलायथारनांगौ आरो है बबे बे जेबो रोङि मानसियालाय फैसा बख'नो रोंलाबायनांगौब्रा लिरनोखौनो रोङा सहिखौनो खुनुरुखुमसो होयो होनबालाय मानोथो प्रेसिडेन्ट दोनलाबायनांगौ जाखो नोंस्रालाय बेखौलाय जेबो रोंथारिखौलाय गामियावनो मेरला मोजां मोजां मानसिफोर दङ बेफोरखौ दोनबा माथो जायोमोन गोदानारि मानसिफोरखौसो दोनबाय आरो ओनसोलनि जेबो हाल साल मोनथियागारा मानसिफोरखौनो आरो बेबो जेबो रोंलायबावासो बे आंनि फर्मुलाब्रा गोदान मानसिखौसो दोननांगौ गोदान मानसिया लाजिना जेबो बुंनो हाया बै गोजामखौ दोनोब्ला केस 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 बुङो बेजोंसो आं संख्रि बानलु एसे एनै लाबोनो हादों न'आवहाय खेला मोनदों नों बन्द खालामदो मेसिनाव नै दे आलु गैया आलु लांनो सेरसे आलु गैलालै लायफिननो मोनाखै जोबनानै बुरजा बुरजा लाबोनानै दोनफैखाबानो जायो बेवाय गामिनि दखान लांफैब्रबोना बयबो बुरजा लाबोना दोनफैजायालै बेवाय आलुआनो गाज्रि जायो सेवजोबो होनबालाय दालिखौनो लानोसैहाय बेवाय जानो बाबाबो गवा नै मानो लाखिखो बावनो लानोसैबो औ जोंना बेयावनो बायजोबखायो ओरै फिसा दखानाव लेथ्राथोसा आयौ जोंना गामिनि दखाना बेनोखाना सोलाय माथो ए माथो बाजैसो औ मालाथो फैयामोन जाखो मैया बेलासिसो फैब्रबदों बाजै आयौ आसलसो नामासि हौवायाबो माखौ जाम्बिसियान जानो बायदि नायलाबायखोब्रा लागाव सिन्देलबो गानलायबावाखै लांथिया थाग्रासो नामासि ओमफ्राय माथो लांफैदों बाजैयालाय नै दालिसो लांफैदों आङो ओंख्रि आन्दायब्रबनानै ओमफ्राय एक्टरा बेनो औ बाजै बेनो समायबायहाय नोंस्रा सानैजों ओमफ्राय नोंस्रालाय माथो लांफैदों ए आंबो साहाजों जानोसो बिस्कुट लांफैदों बाजै हा दखान गिदिर गैयामोन नामाब्रा किसमिस जानो लुगैदोंमोनलां न फैसाया किसमिस फानाहाय आगै जों लागोआव दालिम दुलिमलाय फानलाया नामाब्रा थोद गामिनि दखान फिसायाव बेबायदि मोनलाबायो नामा मोनलाबायोना जोंनिथिंजायना दे नोंस्रा दा लानानै थांदो आं थांग्रोसै दे बाजै थादोहाय आगै नोंस्रा थांसै आंहा दे बाजै दे लादो दे माबार न फैसाया थोद मा गोदाव सोराव रायलायलाबायो नोंलाय खांखिला बिबाजैसोमोन ओरैनोबा बियो ए बेखौनो खिथासै नोङो खिथागारबानो जायो जाम्बि न' साख्रि इन्टारभिउ हैनायावनो आङो थुरसि सुनांबायब्ला ओंखाम संनांबायब्ला साख्रिखौ मोनथायोब्ला मा सुनांगोन आंलाय बे हिनजावनिखौ आयौ साख्रिया जाबाय बायाब्ला हामगौलै आं बादाबो होनो हाया जाहैबाय आङो राग जोङो दख'ना गांथाम सुबाय आङो ब्लाउस गांथाम सुबाय ओइ गेन्द्रा ओंखारबोलाय मा जालायखोब्रा मा जाखोसो होनदों नोङो रैसुखौ लोगो मोनदों आङो सन्जयनि दखानाव बिसि फिसाय फैदों मालाय माबायदि फिसायालाय थगायसुला कन्ट्रेक्टारा हेन्डसाम थांदां हेमसाम नायजाखायाहाय सुकुरालिसो जोंनि खांखिलायासो साबसिन आयै नोंगौ बिदिसो सेसलै बियो आं खिथाहरनो लुगैनाया हामथारलाबोहाय दे खोन्थाहरदो दे माबार आसलनाव माबायदि बुहद साला थगायनानै जाग्रा बियो आयै दाबो हमबावाहाय मा खालामदों जाखो बेलाय सोर हरलायखोब्रा नै माथो बाजैसो हेलौ बाजै हेलौ ओइ खांखिला मा खालामदों नोंलाय नै बाजै एसे थुरसि लथा सुदां नों जाम्बा माबार फै जोंनाव मोनसे खोथा मा खोथाब्रा बाजै खिथानो लुगैथारबाय आङो न'आव फैबासो खिथागोन आं मा खोथाब्रा फैगोरल' नोङो न'आवसो खिथागोन आङो हाफेबो गैयालै मा थांदों बेलाय बैलाय फरेस्ट साख्रिनि इन्टारभिउ हैदों दे फैदो नों हारसिंबाबो फैदो दे
बिदि जाबा थाब फै मोजां खौरां हाब मा खोथालै बाजै दे थांगोन दे दिनाबो गुसुथार दमासिनि गुसु हाबबाय दे हेंआप थुरसि सुनायफ्राव बाजैयाबो लागाव बोसिगोन बे जोंना खांखिलाया फैथों जाथारबाय इसोरखौनो मोजां मोननायलाय नोंसोर लोगोआव दखाना गोलैनोसो सबायानो गोथाव गैया बे दखान फिसायाव हावरे गोजानाव थांबासो गोथाव मोनबोयो जावैसो बे दखानाव जेबो गोथाव जिनिस मोना ओरैनो मैगं थाइगं फानग्रा दखानसो जावैसो होमबाबो एसे मोजां जिनिस होफैनांगौमोन ना गोजाननि आलासि फैयोबा असमान जायोना एसे गोदाव सोराव रायलायनाय अयबासानो खारथाला नामा नोंहा बे गामिनि फिसा दखानाव बहा किसमिस दालिम फिथाइ गोथाव जाग्रा मोनलाबायनांगौ थालाबायोना जोंनावलाय माथो थायो बेहारिफ्रा खथ' मोजां जिनिस फानो बे फिसा फिथिं फिथिं जालाय दखानावनो सर' खालामनांगौ मास लांफैयो मानसिफ्रा ओमफ्राय आङो सानथामसो थानांगोन नोंसिनाव बिराद थानो मोजां मोनदां थाबाय थाथावथाव ओरै हाग्रा खाथि मोना दाउमासा गेसनिखौ जि मोजां मोनदां जानो लोंनो हामथाराखै आङो मैया मोनजाबा हामथारगौमोन हा थाबानो जाबाय जावैसो बेसेबां थानो थाबाय थादो दाउमासारखौसो गावनो मोनला फरेस्टफोर फैयो थागोन आङो आरो बारा मोजां मोनथाराबाथ' आं टाउननि न'खौ फानलाजोबनानै गासैबो गारबोजोबनाय बावसो थाफैगोन आं आयै टाउननि न'खौ दा फान जावैसो देनां फिसौफोर थाहैथों दा भारा होथ'लाबायनानै दोनथ' बिदिबाबो जायो आयै भारा होनानै गारबोथ'नोसै देनां नानि जायोना आजां जायो एसे थाहैथोंसै होमबाबो आङो बावसो थाफैनो गोसो जाबायलै आयै मोजां मोनथारदां जायगाखौ जोंनावथ' बारहावायानो मोजां नंखाथारा थानो सुखुवा बेबो थानो सुखानाय नङा देनां दालाय गोथांखाय थानो लुबैथारदों बियो हा मानो टाउनाव थानो बानांगौ जाखो गोदोलाय माथो सिख्लायावलाय टाउनाव थानो होनलाबाय थानोलाय थाया आङो गोदोसो थानो लुबैयोमोन आंहा दा बाबाय आङो गोदोनि रिसु नंला आङो दानि रिसुसो बायोनो आयै गावनि गोसोसै गामियावबो हा दंमोन गामियावबो थाजायोमोन ओमफ्राय आङो बोरैबा नोंसोरखौ साबसिन मोनदों नोंहाबो रावबो गैया ज' बेयावनो रायजो जाफैनोसै हा नोंसोर थायाबा थाया फिसौफोरखौनो दोनदो सियान जानायनि टाउनावनो जागोनलै आयै बेफोरलाय साबाय खोथा फिसाफोरखौ दोनहैसै माथो स्रां जानानै दंथारोलाय ओइ आदा बाजै ओइ बाजै मा सिरि स्राय दाउब' बारसिनाय बायदि आं गैयैखायनो बिदि जाखोना माखो बाजै ए सफैबाय आगै नोंखौनो नेगासिनोमोन जोङो औ बाजै ओंखाम संबोनानै जानायाव लेट जादोंलै हिनजावाबो बेस्थ' थांबायना बे फरेस्ट खारनायावनो होनबालाय हाफिया सफैस्लाबासै आरो गैया आइयाबो फुङावनो हनै गुन'त्सबनि ओंखाम संनो थांनांबायना स्कुलाव आंसो संनानै जाबोनांगौ जानांगौ बिदिनो सम हाफिखौबो नेनानै लाबोफाबानो जायोमोन ओइ बेखौ नेनो हायो मोनाबोयो नोंसोर मोजां खबर होननानै खोन्थाहरनायखाय हाखु दाखु बारबोबाय आं हाब माथो साइस्थ' नुलायथारदोंब्रा ड्रेसफ्राबो दामि जोबथार जुथा लंपेन्टआबो हनै फेरालालायबावसो लंपेन्टखौनो माबा हाफिनि बायदिसो नुदों आङो होत्स नङादां नंनायालाय नंगौलै हाफिनि बे माने बथान जनानै गानलामोन एसे मोदोम गिदिर नालाय गसाइगावआव 10 थाखानि बथानदो सोहैनानै गानदां नंमारगौसो होमबालाय लंपेन्टआबो हाफिनिसो मार नंखागौबा आं बासो नायखादों नायनानै नंनायालाय नंगौलै आदा आजिखालि माबा हौवाफोरनि लंपेन्टआ नैबाव सेरथे ओंखारजोबसै दासो रोंदां हिनजावफोरनिखौसो बायनांगौ माबा ओरै सोब्ला बख'फिनजाया बख'ब्ला सोफिनजाया बिराद खस्थ' प्लास्टिक होलायनानैसो सोलायो सेंग्रा जालायफ्रा आंनिबो दंमोन ना जाम्बा आंनिखौबो गानबा जायोमोन ना आंनिखौबो थामबागसु बोरायाव दङ नोंना एसे देरद्रायगोनलै बाजै मानो देरद्रायनांगौ जिखुनु मा मोजां खबर एसे खोन्थादो दे बेलाय नोंबाजै खोन्थाग्रोना दे बाजै मा खबरमोन मोजाङै खोन्थादो खबरा
रैसु फैदों जाम्बा हा रैसु फैदों मानियालां बेखौ देन औ नोंगौ दहाय दखानाव लोगो मोनदों आङो बिसि फिसाय सानैजों फैदों थांनांगौलै बाजै एसे दावराव खालामहैनांगौलै बाजै है मा दावराव खालामलाबायनांगौब्रा बरनाम जायो बेस्रा गावनो ओरैनोबाबो माबा जाखाबाय औ हौवा गोदानखौ नायना फैसै ज'नो आंहा दहाय नुखाबावबायसोमोन नायजाखायाहाय हौवा गोदानानो हा नायजाबावासो एहे नायजाखायाहाय सयथिबो आरो माखासेखौथ' मोनथिबावाखैसो नोङो माबा गारि मटर थाखा फैसा गावनि नंजोबानो माबा मुहुरिसो मोनो मानसियानो बेलाय आंनि सावा नांमारबायना होमबा आंजोंखि खेला खालामजायो बे खांखिला गोफारजों आंखौ गोरबोआव बेसेबां दाहार दोनलांबाय बियो बिदिनोहाय आगै थाखा लुबैया सिख्लाफ्रा बेबायदिनो गाब्रखायो हा थौदो नायोबालाय नायनानै थाब फैसै आरो जेबोल' दा बुंसै थौदो बे हाफिखौबो लाबोफाबा जायोमोन नोङो आगैखौ गैयालै आधा मालाय फरेस्ट साख्रि लाथारोनो बे आसामाव खि साख्रिखौ जानला मोनला मोनो थाखाखौनो लाग्रोजोबखानाय होननाय खोनायो आङो दाखालिबो हनै सम्बारुनि फिसाला दैथुना 7 लाख हा फाननानै हैबायनो इएमनि आखान्थि ना मानसि बेनोसो होदोंनो जानानै सिरि सोलाना थाजोबजागोन बियो खथ' थगायजाबाय हाय हुल्लानो स्किमनि फैसा सोरबा लायो ओमफ्राय स्किम हरजाया ओरै जाग्रा देवानि जेबायदि ओंखारबाय सेस मोनखानाय नङा आंनाबो हिनजावा मोनोलै आदुआलाय हौवाफ्रा मोनाबाबो हिनजावफ्रा मोनो महर गोसाफ्रा मोनो आरो जोंनाथ' आगैया महरा सेरखमखा मोनगोन बियो नाय नोङो एबार गारि सालाय जादो नोङो आगै हाफिनि सायाव खाफाल दङबा मोनोहाय आगै मोनखायो नाङालै बाजै आजिखालि बा जेबायदि नुबाय हिनजावफ्रा साख्रि लायै बा फिसायखौ गारनाय बिदिल' खोनायो माथो निउसफ्रावलाय आसामावबो अनेक जाबायनो गाराहाय आगै मानो गारबाय बायनांगौ जोंनि जोलैयाव बिदि गारग्रा गैया गारग्राबा नोंखौ लायोमोन नामा बिदि गोसथोनाय गोनांखाया थिग गैयालै बाजै दिया फरेनजारफोरजों खारफालाबायब्ला गिलायलाङो आङो मोननायाथ' मोनखाथारा हौवाफ्रा मोनखाथारा खिन्थु आं आगै हाफिखौ एसे आसा दङ महर मोजां ना बे दानि इन्टारभिउ होदलाबायनायफ्राथ' मोनखाथारा जाया मोनहा मालाय सिङाव एखेबारे पेकिं जोबखा मालाय गासिबो थौ थांसै माखौ रायलायलाबाय थायो नोंसोरलाय साख्रिफ्रा खाफालनि खोथासो थौदो थौ आंनिब्लाथ' साख्रि नाङा साख्रि लाबा बर'फ्रा बर' हारिनि जानाय लोंनाय मावनाय दांनायखौ बावो आङो राखि जोङो साख्रि लानानै दुगा-दुगि देखायनायसो जायो हनै आंना बेनोसै खांख्राइ जावनानै एन्जर जावनानै हालौनानै जानायानो जाबायलै फैद' मा गोबाव खालामखो थाब फै देलायो हिनजावफोरखौथाय आयै हा सानथामसो थानोलाय मानोथो थांनो नागिरबावखो जावैसो माबालै आयै बे कन्ट्रेक्टर लोगो लेंहरब्रबथारलायबाय फाग्लासो आं नङाबानो जाया बिसिना खामानिया मा साइसनिथाय आं मावनायसो नंला आयै आं गारनोसै कन्ट्रेक्टरनि खामानिखौ बिसि फिसाजों सुख थानो मोननाय नङा आङो हा कन्ट्रेक्टर मावाबा माखौथो जानो जावैसो नांला आयै आं बिदिखौ गारनोसै जा बुरजा फैसा गारनांगौ गोबावसो मोनो बिलानो नैबे आङो दानि मानसिफोरनि न' मोनलाबाया होमबा PMJYनिया बेनिखौसो कन्ट्रेक्ट मावलाबायनोसै आङो बेनियासो थाब जोबो थाब मोनो फैसाया बेनो थोयो आङो एबाराव बांद्राय फैसाफोराव थायोबाथाय मामा गोसोआबो गारजायोलै आयै हौवा मानसिफोरनि गोसोफ्रा नंनायालाय नोंगौ जावैसो थाखा फैसा थाबा बायदिसिना सानो नों जेखौ मोजां मोनो बेखौनो गोसो जानानै मावदो उखुन्दै हाबबायदां जावैसो ओरै दावखोबोदो हाबाखै आयै फैदोलै रैसु जाबाय ओंखायनो उखुन्दै खुदों दिनै हरसे थाबावबानो जायोमोन गाबोन फुंफ्राव थांबानो जायोमोन औहाय गावनो साननै सानथाम थाबावनो होनबाय माबा दसेनो हाखु दाखु गोसो सोलायब्रबलायबाय नाङालै जाम्बि माब्लाबा फैफिनसै गोबाव थाफैनोसै हनै लोगोफ्रा लेंहरगासिनो दंना खामानिया आं नङाबानो जाया थांथोंसै आइ खामानि गोनां मानसिया गोबावबो थानो हाया मालाबा फैफिनथोंसै औ आयै खामानि गोनां मानसिना गोबाव थानो हाया मालाबा फैफिनसै न'आवल' सहैग्रोथोंसै नोङो एसेबो लाजिनो रोङा थगायनोनो बाया ओइ रेशा फैमारबायसो दा नोंनि सन्देहखौ हाबखादोंमोन आं नोंखौनो थाब थांमारखादों बा हेन्डसामथार माथो रैसुना हौवायालाय
मा होनबायलै थांखिलायाबा जिराय बेयाव मा गोसो जानानै फैखो आदै खांखिला बिदा फंबाय बिबाजै नै नोंजामादै कन्ट्रेक्टर माहाजोनखौ नायनो फैदां माबायदि फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर ना थार्ड क्लास कन्ट्रेक्टर बेलाय सोर लाब लाब मोदोमबो गैया माबो गैया अमा बिमाथां माथां 10 फाथालसो जानाय अमा बिमा बादि नुयो सोरबाखि कन्ट्रेक्टरफ्रा बिदि मोदोम सोरलाब सोरथाब जायो मोदोम गोमथा गोमथा ओरै सना गानग्रा सनानि माला गानग्रा सनानि आस्थाम गानग्रासो जायो दा गारि गिदिर गिदिरसो लायो कन्ट्रेक्टरफ्रा माबायदि नखलिया कन्ट्रेक्टर बेलाय आरो रैसु नोंखौ माथो कन्ट्रेक्टरनाव साननै सानथाम जाहैनायावनो दुरबल नुलायबाय थोद मा जानला मोनला रायलायला फैदों नोंलाय मा रायलायनो फैदों मोजाङै रायलायनानै थां जोंहा न'आव थांसै आं मिथिजोब्बाय रैसु नोंनि फिसाया मा मावमारो माथो राजमिस्त्रिनि हेल्पारसोनो बोरो गारि दं होननाया गारिया बोरो बहाथो थांखो बेनो नोंनि हौवा कन्ट्रेक्टर नागिरना थांनाया लासिं सिंनो बांद्राय थाखा लबिया लुमुसुला जायोब्ला बिदिनो गब्र'यो मोसौ गाया हाखराव गब्र'नाय बायदि दाना ना सिखारनो हायो ना खारनो हायो ना गांसो मोजां जाबायनो हायो नोंलाय हा मिस्ट्रि जावैसोआ मिस्ट्रिसो मावो आरो कन्ट्रेक्टर मावा होमबालाय जावैसोआ आंखौ थगायफैदोंसो आरो मा राव खोनाखो दा आङो जावैसो नङा आयै मावो आङो बे मा मोनसेखौ बिलाय जाम्बायालाय मावो जोङो मानो मावा जाखो जानला मोनला होनलाबायनायखौ हय साननो आयै मावोबा बोरो गारिया बोरो दाखालि बे रैसुखौ लांफैनाय गारिया बोरो खर' गाज्रि बेलाय लोगो लांथ'दोंब्रा बेखौलाय मा नांगौलाय गारिखौलाय मा नांगौ नोंलाय ना नों सालाय रोङो फाग्ला फाग्ला दाहोन लाफैलाय बेहाय जों ज' बायनायसो बे गारिया फार्स्ट मोनजेननायनि बिलजों ज' राननानै आग्लायनायखौ बायनाय बियो फाग्ला फाग्ला दाहोन फैलाय बेहाय मोनैखाय खोब फाला जाबाय नामा नोंना खर'आलाय दतमसनि खर'आ थारदोंसो जनानै दंखायो आंहा गुन्थुं मोखां स्लिम खालामजाजोबगोन बे खालामफैलै खालामफै दतमसनि गन्थं मोखां सौग्रावग्रा मानसियानो मा बिदा बिबादि लाना फैदों बे थांसै बिजों बे जायगायाव थाबाय थायो नामा गोदाव सोरावनो मूर्ख नङालाय आङो मूर्ख नङा बबे लागोनि कन्ट्रेक्टर नोंलाय जानला मोनला दाफै जों लागोसो बियो मा फैया बे गामियाव रायजो जाफैगोन आङो आंनिनो गामिनि हाखौ फाननानै बे गामियावसो रायजो जाफैगोन आङो बुरबक फै थाफै नोंनि जिनिसखौ सानफा एफा खावनानै नस्थ' खालामनो हायाब्ला खांखिला गोफार नामखौ आंबो लाया आंबो बोरलासो गावनानै थब्ल खालामजोबो माबायदि हौवाखौ गोसोआवमोनबा बेलाय खावजेजों रां ख्रेब ख्रेब बेनो आंखौसो बखिलायबावदों सौफैजोबगोन नोंखौ गामियाव नङा होमबा